Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दिनै गाव-गावनि रिजाल्टखौ नोंथांमोना नायनो हागोन। बेनो जाबाय आसामनि साख्रि। देन बेनिफ्राय BTC साख्रि बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो लोगोसे PDF खालामाबाबो जागोन नामा? गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ। दा लेटेस्ट आपडेट नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव लाबोदों। बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो साख्रिनि सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजोंनो भिडिअ मोनबाय थागोन। दा जों अफिसियेल वेबसाइटआव फैग्रोबाय। बेनो जाबाय आसामनि मेडिकेल डिपार्टमेन्ट एबा हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डाराव जायफ्रा आनजाद होदोंमोन नोंथांमोना थांनाय बाराव। दा बेनो जाबाय टेक्निकेल पस्टआव। स' टेक्निकेल पस्टनि नोंथांमोना अफिसियेल नटिसखौ बेयाव भिउ खालामनाय लोगो लोगो डेट जाबाय। स' बेनो जाबाय नोंथांमोननि एन्सार कि एबा गाव-गावनि रिजाल्ट नोंथांमोना दिनै चेक खालामनो हागोन। आरो बेनो जाबाय लास्ट डेटआ 19 एप्रिल अके। माने 19 एप्रिलसिम नोंथांमोना 19 एप्रिलसिम लगइन खालामनानै एन्सार किसखौ नोंनि लिरनाय रिजाल्टखौ नायनो हागोन। OMR शीटखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन जादों जायाखै। आरो जुदि जायाखैबा ओरैबायदि मोननांगौ नाम्बारखौ मोनालासे थायोबा 500 पे खालामनानै नायफिननो हायो। जुदि बे नायनाया जुदि गोरोन्थिया जुदि कारेक्ट जायोबाथाय नोङो बे रांखौहाय मोनफिननाय जागोन आरो अके। दा जियानो जा टेक्निकेल पस्टनि एन्सार किस दिनै आउट जागोन एन्ड बेनिफ्राय नन टेक्निकेला लासैनो ओंखारगोन। जेब्ला ओंखारो नोंथांमोनजों आपडेट होगोन। आरो बिनि स्किल टेस्टआ मे दानाव जानाय चान्सआ दङ। आरो लोगोसे फाइनाल रिजाल्टआबो मे दाननि जोबनायथिं ओंखारनाय चान्सआ दङ। बेनो जाबाय DME नि रिजाल्टआ। दा बेनो जाबाय ग्रेड 3 टेक्निकेल एन्ड नन टेक्निकेल। स' नेक्स्टआव BTC साख्रि। स' BTC साख्रि ओंखारदों ग्रेड 3 ग्रेड 4 बेखौथ' गोबां मिन्थिखाबाय मानोना सिगांनिफ्राय ओंखारबाय थादों। नाथाय एग्जाम दासिमबो जायाखैबा रिजाल्टखौ दासिमबो BTCआ होनो हायाखै। 569 ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 ओंखारदों। 256 पइन्ट सामथिं एग्जाम फिस STCआ पे खालामनांगौ। आरो बेनो जाबाय मोनसे पस्टआव एक्सट्रा खालामनांगौ। ADRखौ फल' खालामनांगौमोन। ADRया केटेगरि वाइसआव खालामनांदोंमोन एग्जाम फिसखौ। नाथाय बेनिया केटेगरि वाइस प्लास पस्ट वाइसआवसो एग्जाम फिसखौ एक्सट्रा लादों। जेरै मोनसे खालामबा नेक्स्टआव आरोबाव मोनसेनो पेमेन्ट दानबावनांगोन आरो अके। माने सिस्टेमा एसेबां मोजां मोनासै आंबो पार्सनेलि। दा जियानो जा दानिया नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामबा ओरैबायदि जे नोङो रिचेक पेमेन्ट्सखौ नायोबा जे नोंनि पेमेन्ट दाननाया साक्सेस जादों जायाखै नायोबा मबाइल नाम्बार मेल आइडिखौ होनानै सेन्ड OTP थुबा नोंनाव OTP थांनानै बियो श' जागोन। आरो नेक्स्टआव जुदि एप्लाइ खालामनाया साक्सेस जाबायबा डाउनलड एप्लिकेसनाव क्लिक खालामबा नोङो नोंनि एक्न'लेजमेन्टखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो अके। दा बेनो जाबाय नै फन नाम्बार मेल आइडिखौ होनानै सार्च खालामबानो नोंनि नामा श' जागोन आरो। दा बे प्रसेसा बेनो। देन बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनाय टाइमाव अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनदोंमोना बेनि सायाव भिडिअ दङ डिसक्रिपसनाव चेक खालामनो दाबाव। दानिया जोंहा अनलाइन खालामनायाव ओरैबायदि प्रब्लेम जायो खायसे दखानाव खालामनो हायाना खायसे मबाइलाव खालामनो हायो। स' मबाइलाव खालामोबाबो नोंथांमोना जागोन आरो। दा PDF नांगौना बेनो जाबाय मेक्सिमाम 1 MB साइज खालामनांगौ डकुमेन्ट्सखौ। दा बेनो जाबाय जुदि PDF खालामनो रोङाबा नोंथांमोना मोजां बाथ्रा डाइरेक्ट JPG होबाबो बियो फाइनाल साबमिट जागोन। खालि माने ब्लारल' जानाङा अके। आंबो डाइरेक्ट JPGसो होदों PDF होआखै। दा साइजखौ 300 निफ्राय 400 KB खालामबाबो जागोन। एसेबां माने ब्लार जानाय नङा जाहाथे CSVआ डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव जाहाथे क्लियारलि नुयो बेखायनो PDF बिदों जानांगौ। नाथाय JPGआबो बेयाव साबमिट जादों। थ' आंबो डाइरेक्ट JPG होनाय जादों। देन नोंथांमोना जुदि खालामथारनोबा अनलाइन दखानाव खालामनो हागोन। जुदि अनलाइन दखानाव सोरबा खालामनो हायाबा नोंथांमोना मबाइलावबो खालामना लानो हागोन आरो अके। दा जियानो जा हमना ला मोनबा एप्लाइ खालामबा 1000नि बारा थांगोन एक्सट्रा दाननांगौ जायोना। बेखायनो अनलाइन सेन्टाराव 100 लायोबा 50 थाखा लायोबा डाबल पेमेन्टखौ खालामनांगोन। बेखायनो बेस्ट अप्सना मबाइलाव नोंथांमोना खालामना लायोबा बेस्ट जागोन आरो बोरै खालामनांगौ भिडिअ होखाबाय नोंथांमोना चेक खालामनो दाबाव गाहायाव दङ डिसक्रिपसनाव। दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लास्ट डेट 21 एप्रिलसिम खालामनो हागोन।